हेलो लोगोफोर फुंनि गोजोननायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय। दायो फुंनि 5टायाव आं सिखांनानै ओंखाम संबाय, आलु फ्राय खालामनोसै आरो साहा फुदुंबाय आरो जोङो मोनसे जायगायाव ट्राभेल खालामगोन नालाय बिनिखायनो ओंखाम जानानै ओंखारलांनोसै माने मैयानि दाउ दङमोन हरनि बेखौनो जानोसै आरो आलु फ्राय बयनिबो फेभरेट नालाय बेखौ जानो ओंखारलांनोसै जोङो। हेलो गाइस, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन बरायबावबाय। दायो जों दिनै आलासि जाहैनो नागिरदों उदालगुरियावहाय। स' नायलांदो लोगोफोर आरो गोदानब्ला भिडिअ'आवहाय लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोफोर। हाय न'दे। हाय। जों ओंखारलांनो रेडि जागासिनो दं आरो लोगोफोर, माने नै आं आरो फिसाफोर सानै थांगोन आरो जोङो न'आवनो दङ, माने फिरफिलि बाजारसिम थांनो थाखाय नेगासिनो दङ जोङो। दाबो फैयाखै फिरफिलियानो, बेखौनो नेदों आरो नै जोंना थफ्ला लाबाय। फिसाफोर दंबाथाय बिराद गोबां लानांगौ जाखायो, बेगानो बुंजोबबाय आरो नै बेयाव प्लास्टिक मोनसे दंबावसो लोगोफोर, बेयाव गोरलै गोरलै बुस्थु सोबाय, माने फिसाफोर दङ नालाय एसे एक्सट्राखौ लानांगौ जायो। स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ। जों न'निफ्राय टट'जों फैबाय लोगोफोर। दायो जों अट' स्टेन्डआवहाय दंगासिनो दङ नै। अट'आ माने मानसियानो फिलाप जायाखै, बेखायनो खाराखै दाबोनो। दसे मानसि फिलाप जाहोनोसै होननानै नेगासिनो दङ। जोङो अट'जोंहाय सापागुरिसिम थांगोन आरो सापागुरिनिफ्रायसो जोङो 10:30नि बासखौ गाखोनानै जोङो डाइरेक्ट उदालगुरि थांगोन आरोना लोगोफोर। फाइनालि जों सापागुरि सफैबाय लोगोफोर। बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो, माने बिराद जोंनि लामाया दासान्दि अबस्थायानो मोजां नङा। लामानि अबस्थाया दसेनो खर' सालाय, दसेनो उदै सालाय, ओरैबायदि गाज्रि जानानै दंना, माने अबस्थायानो। दा जों बास नेगासिनो दङ नै लोगोफोर। बेयावनो दं जों सापागुरियावनो। बिबोनाङाबो सापागुरिनिफ्राय ओंखारदेरबाय नै लोगोफोर, ज' थांनायसै होननानै आं लिंहरदेरबाय। दायो नै जोङो बास गाखोबाय लोगोफोर, बासआ सफैबाय। उदालगुरि हाबजेनबाय नै लोगोफोर, जों साहा बागान मोनजेनबाय। उदालगुरियाव फैब्ला बेखौनो बिराद मोजां मोनो आरो आङो, जेरैथिंबो माने साइड मोननैजोंबो गेजेराव लामा, साइड मोननैजोंबो माने साहा बागान, माने बिराद मोजां नुयो आरोना जायगाखौहाय। समायना आरो ओरैबायदि ग्रिनारि आरोना, बिराद समाय होयो आरोना बे उदालगुरिनि लामाया साहा बागाननि थाखायनो। फाइनालि सफैबाय जों लोगोफोर उदालगुरि। बिराद मेंनाय मोनबाय, एसे गोजान माने बास गाखोबोबाय नालाय। बासआबो मोजां गाखोबोनो मोनाखै, माने बे बासनि सिटआ बांद्राय मोजां नङामोन लोगोफोर। आरो नै फिसाजोआबो मेंबायनो, बिराद बाबायनो, बेथ' एबारनिफ्राय फैलासो होनबाय। फंबायाबो पिकआप खालामनो फैबाय नै जोंखौहाय। स' नै बेनोसै आरो। बे रेस्टुरेन्टाव एसे जाग्रा जालांनोसै लाइटनो, मेंबाय नालाय फुङावल' जानाय आरो बेलासि जालायबाय जोङो, 6 घन्टा बास गाखोबाय जोङो लोगोफोर। बिबोनाङा नै बेनो लोगोफोर, ब्लु टि सार्ट गाननायानो। जों बिसिनावनो आलासि जानो फैदों आरोना लोगोफोर। उदालगुरिनि बिशाल मार्केटआव हाबबाय जों लोगोफोर, माने एसे न'नि बुस्थु बायदिसिना लांनो होननानै हाबदों। आरो बिदिनो आरो गोरलै गोरलामफ्राबो बेबायदिनो गोबां माबा माबि लानो नागिरलाबायो, हेन टेन आनवान्टेड बिसिनाथ'।
दायो जों लाखांनानै ओंखारबाय नै लोगोफोर न' फारसे आवगायगासिनो आरो बिदिनो जों किचेननि बुस्थुफोरसो लादों आरो लोगोफोर आरो बेयावनो गोरलैफ्राबो लुबैखायो नालाय बिसनाथ' गस्ला गांफा गांफा ओरैनो बायनानै होबाय। दायो जों न' फारसे आवगायगासिनो बिबनांनि न' फारसे थांगासिनो दङ नै मोननोसैयानो लोगोफोर। स' बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर लोगोफोर। थेंक इउ, लाभ इउ अल।